মাইকি লগত এনেকে কাম কৰিবি নাকি ইয়াক আনিছিল মোৰ ভুল হ'ল আৰু বাচ্চা আছে ইয়াৰ मा लागावबाय साला दामखावबाय मा हखेबाय स' गाइस नोंथांमोनाथ' थाम्बनेइलाव नायना मिन्थिखाबायनो मा मानि बागै भिडिअ'आ फैगासिनो स' फुल भिडिअ'खौबो होगोन आं नोंथांमोननो दसे उनाव स' सासे आयंआ माने ओरैबायदि गुसु गुला बोथोराव माने फैना दंफैयो स' भिडिअ'खौ नायलांनो हागोन नोंथांमोना दसे उनाव स' नोंना मैदम ब्रादारा खिन्थु एकदमबारे बरिया खामानि संसाराव जोबथा खामानिफोरखौ मावबाय थादों होनना बुंबाबो जायो आरो ओरैबायदि गोसोखौ गोजोननाय मोन्दों आङो जोंना मैदोम बायदि आरो सानै साथामसो बिदि थाबावनायबा माने गुबुन जाथिनि हौवा लाग्राफोरा एसेबाबो माने थोरगिगौमोन आं बेखौ आरो एकदमबारे सानो आरोखि स' ओमफ्राय जोंनाथ' आरो बर' हिन्जावफोरा बे हौवा गैयाबा एसे बोरैबा लुगैसुलि एकदम फान्थाव रानिफ्रा माने लुगैनानै हौवा गैयिनि खाबुखौ लाना माने सोरखौबा लेंहरा ओरैबायदि माबा माबि जाग्रा ओरैबायदि लाना ओरैबायदि माने खारना थाहैग्रा दं गुबुन जातिफोरजों नोंथांमोना मा सानो माने बे दख'ना गानग्रा गुबुन जातिफोरा नोंथांमोनखौ लाथारगोन नामा बै दारि गोलावफ्रा दारि गोलाव जिबनाव बेलेग जातिखौ लाबाबो माने गावसोरनि जातिनि माने सासे लाथारनांगौ होनना मोनसे सर्त दङलै बेखौ आं खोनादों आरो नंगौना नङा आं मिथिया खिन्थु फ्राय भाग मानसिफ्रानो होनो आरोखि माने गावसोरनि जातिनि माने सासेबाबो लाथारनांगौनो नैबे दख'ना गानग्रा जातिफोरा आरोखि थ' नोङो जोंनि ट्राइबेल माहारि जिखुनु जातिफोरखौ गावसोरनि जातिनि अनगायै बेखौ माने ओरैनो लुगैनाय बै माबा माबि लुगैनायफोरखौ फ्रि खालामनो थाखायसो माने लानाय जायो मिथिबाय जोंनि ट्राइबेलफोरखौथ' आरो लानानै बिदि जंख' फंख' बानायनोल'सो लाखायो फिसा फिसौ खांग्लुंसिगोन ओमफ्राय ब्लड खारलांसिगोन दैगारजाना थालांसिगोन दा नामखौ बुंबाथ' सोरबा माने देहायावसो नांगोन आं नामखौबो फुरा फुल बुंथ'ला जायगायावबो दं नालाय ना मा होनो स' बिदि दाजाथों आरोखि स' गाइस बिराद मोजां मोनो आं मैदमनि फुल भिडिअ'खौबो होगोन आं लागावनायखौ नोंथांमोना जुदि नुवाखै थ' बिनि सिगाङावनो मोनसे भिडिअ होगोन आं बै आयंनि भिडिअ'खौ नोंथांमोना ससे क्लिप्सखौ नायना लागोनो हागोन हेल' एभ्रिवान जोंनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय नौद्वार हालामनि नगदा सारियालि मेन पइन्टआव सासे आयं फैना दङ स' गाइस नोंथांमोना सोरबाफोर सिनायोबा न'खरनि सोरबाफोर दङबा लांफैनो हागोन नैबे बिथांखौ थ' मानो होनबा दाथ' आरो बोथोराबो गुसु नङा होमबा आरो रावनिबो न'खरावबो जायगा होआ जाहैदों थ' थानो थाखायबो जायगा गैया कम्बल गांसेल' बेजोंनो थायो हरावबो फुङाव आं फैना नुफैनायाव माने गोजांद्रु बिदिनो उन्दुना दंमोन बेस्रिया सोरबाफोर जायफोर बिनि न'खरनि मानसिफोर बिफा बा फिसालाफोर बा न'खरनि जाथि खुरमा बाय बागिफ्रा थाबैनो बिथांखौ नुयोबा बायसान्सआव लांफैनो नांगौ आरोखि थ' आरो रायलायाबो बिथाङा रावजोंबो नोंथांमोना नायनो हागोन बिनि महरखौ नै बेनो आयंआ जोंनि नगदायाव फैना दङ स्टुडेन्ट थेबलायलायनाय आयं दे फंनैसो माथो होदो अबेनिफ्राय फैदों नोङो दे खोन्थालाय न'खरनि मानसिफ्रा लांफैबा थांगोन ना थाङा नों दा बायदियाव थांगोन ना थाङा वा मा लादों बेखौलाय फैसा नामा हा फैसा लादों ओरै नाय थांगोन दा बायदियाव न'खरनि मानसिफ्रा सोरबा लांफैबा फिसाला दंना गैया न'आव आयं रायलायदोब्रा दे फंनैसो रायलाय लाजिनाङा गिनाङा दे होनलाय न'आ अबाव न'आ गोसोआव गैया नामा गोसोआव गैया ओरै नायलाय एसे मोजां नायना ओरै दाबायदियाव फिसालाफोरा लांफैबा थांगोनथ' फिसाजोफोरा थांगोन दा थाङा बेयावनो गुसु गुला बिदिनो थाबाय थानोसै नोङो एफा गोजांरिउरिउनो दाथ' नोंथांमोना हयथ' नुखाबायनो भिडिअखौ थ' सोरबाफोर सिनायोबो जानो हागौ थ' आंनि भिउवार्स आंनि साबसक्राइबार नोंथांमोन जाहाथे भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय थ' सोरबाफोर बिसोरनि न'खरनि सुबुंफोरा नुना बायसान्सआव माने नैबे आयंखौ लांफैगोन आरोखि थ' दाना फैदो मेन टपिकआव जोंना मैदोम ब्रादारा मानि थाखाय सोरखौ मानो
दामखो नैबे भिडिअखौ नोंथांमोना नायना ला साला लुगै सुलिलै नोंसोरो ने दाना माबायदि मोनदों लासिंसिं मोनदोंना मोनाखै नोंसोरो स' पुरा फुल भिडिअखौ नोंथांमोननो होनो हागोन आङो थ' नायलांनो हागोन नोंथांमोना थ' मैदोम ब्रादारा जोबोद मोजां खामानिखौ मावदों होननानै आं सानो आरोखि नायलां टटेलि भिडिअ फुल भिडिअ होनो हागोन आं नोंथांमोननो आरो भिडिअखौ नैबे आयंनि भिडिअखौ माने शेयार खालामना हो जाहाथे न'खरसिम सहैयो थ' नायलां भिडिअखौ स्किप दा खालाम इन्सटाग्रामाव लोगो जानानैहाय नैबे बांगाल हौवाजोंहाय गुवाहाटियावहाय मोनसे जायगायाव आं नामखौ लाया गुवाहाटि मोनसे जायगायाव फैदोंमोन बिसोरो जमा बेरायनो होननानै बै समाव आङो बिसोरखौ सोंनाय जादोंमोन कि नोङो बे नोंनि हौवा नामा होननानै सासे बांगाला नोंनि माबोरै हौवा जानो हाखो अब्ला सालिजारि सोंनायाव ओंखारबाय बिनि हौवायाहाय जाहैबाय बेंगलराव खामानि मावनो थाङो माने दिनै गथ'खौ नायगासिनो बिसिखौ नायगासिनो खिन्थु नैबे हिनजावा जाहैबाय नैबे सासे बांगाल हौवाजोंहाय माने लाइन लाबाय दङ गुवाहाटि सिटियावहाय थानो होननानै फैबाय सानैजों बेरायफैबाय बै समाव ग्रोब ग्राब मैदोमा लोगो मोननानै बिसोरखौ सालिजारि सोंनायावहाय दिनै नै बिसोर बिसोरो फासिबाय माने जोंनि बर' हिन्जावा फासिबाय नै बिजों फासिबाय बेखायनो आं गुरै खावलायदों जोंनि बर' हिन्जावा जाहाथे खैफोदाव दा गोलैथों बहाबा बुथारनानै दा दोनजाथों बहाबा नालायाव सोनानै दा दोनजाथों आं बेखौ साननानै दिनै आङो बिथांखौ आङो हमदों बुजायदों जाहाथे जोंनि बर' हिन्जावजों लाइन दाला नोङो सोरबा बेलेग जाथिजों लायोब्लाबो जोंनि बर' हिन्जावजों लाइन दाला जाहाथे दिनै गथ' दंखायो जाहाथे जोंनि गावनि बिसि फिसाय दंखायो गासिबो दंखाजोबो न'खर दंखायो बेनिखायनो आं होनबाय थादों जाहाथे नेक्स्ट टाइम आरो बेफोरबायदि दाजाथों तই কি এফালে ওচৰত আমাৰ বৰ মাইকী পঠাইছিল নাই তোক পঠাইছিল নাই তাৰপিছত আজি কাৰ লগত ধৰা পৰিছে মোৰ লগত ধৰা পৰিছে নাই ক'ত ধৰা পৰিছে আইচ মিলি ধৰা পৰিছে না হা তই নেক্সট টাইম এনেকৈ কৰিবি নেকি কৰিবি নাই হা তুমি যোনটো মাইকীক পঠাইছিলা তাৰ হাজবেণ্ড আছে নাই তাৰ গিৰিয়েক আছে নাই আছে তাৰ বাচ্চা আছে নাই তাৰ বাচ্চা আছে নে নাই তই সেইটো আগতে তই গম পাইছিল নাই হা তই জানি বুজি কিয় আনছা তই কি আনছা বৰ মাইকীক জানি বুজি আনছা নে নাই তোক আনছা না নেক্সট টাইম এনেকা ভুল কৰিবি নেকি বৰ মাইকীৰ লগত এনেকা কাম কৰিবি না কি কৰিবি নেকি ক্ষমা খোজা উঠা সব লেডিজ কৰ কি কৰিছিলা তই এইটো ক ইয়াক আনিছিলো মোৰ ভুল হ'ল আৰু বাচ্চা আছে ইয়াৰ লাইফত নকৰাৰ কোন মাইকী হয় বড়ো হয় নহয় বড় হয় তই ক্ষমা খোজা মহুল স্যার আৰু নকৰাৰ মই ক্ষমা খোজা জলদি খুজিলো মই ৰাজহুৱা কৰিলো আৰু নকৰাৰ গীতা জীৱনত কৰিবা আৰু নকৰে কাম কৰিবি আৰু বড়ো মাইকীৰ লগত লাইন কৰিবা বড়ো ছোৱালীৰ লগত লাইন মাৰিবা তই মিয়া হয় নহয় এইটো ক মুনিয়া নহয় হা তই অসমীয়া কি নাম নিজু আলি নিতু আলি আলি মানুহ হয় তই হা অসমীয়া মুছলিম সুদূৰ ভাই তাৰপিছত বড়ো মাইকী লাইন কৰিবি আজিৰ পৰা আৰু কৰিবি না रायजो राजा नोंथांमोन ओरै नायनो हागोन नोंथांमोनहा आङो हमबाय दिनै आङो बुबायबो खिन्थु लाइफआवहाय आरो बर' हिन्जावखौ आं देखायगोन मोनथिबाय माबा मोनसे आङो होथेनानै होगोन माने मान सनमाननि खोथा दङ ओंखायनो आङो हिन्जाव मोनसेखौ होथेनानै होगोन होमब्लाबो नै बिनि मोखांखौ नुगोन आङो दायो बिसोरखौ आङो बालाजियाव हमनानै लाबोदों बालाजि माने ओरै बारनानैमोन मोनसे साइडआव एरियासो माने बुस्थुखौ आं एसे सानैखौ नुनाय लोगो लोगोनो आङो हमबाय मानो होनोबा माने खोथाया जाहैबाय मा बियो माने जोंनि बर' हिन्जावखौ लानानै फैदोंमोन गथ' गथाय दंखायो माने सालि नैबे आर'नाइखौ लानानै फैफ्लादोंमोन जाहाथे बियो आंनि हिन्जाव होननाय बायदि खिन्थु जोङो नायबानो मोनथियो मानसिफोरखौ जों नायबानो मोनथियो सोर माबायदि मानसि नैबे आर'नाइखौ बिराद माने बियो नेग्लेक्ट खालामदों बेखायनो आं होनदों তোর এইটো আরনাইটো নাথাকে ভাই এইটো আরনাইছে হৈছে যে বড়োর এইটো আরনাই হৈছে বড়োর হয় না তই মুছলিম হয় না তই লবি এইটো নহয় কিন্তু তোৰ বড়ো মাইকী আনি পিনে যে সেই আরনাইটো ডিঙিত লৈ পিনে যে তই লেভেলত মোৰ মাইকী নিচিনা যে আনিবি তই তোক ধৰাৰ লগে লগে তোক সুধিছিল না তোৰ কোন হয় বুলি সুধিছিল নাই তই কি কৈছিলা তই হা বৌ বুলি কৈছা মানে आंनि बाजै होननानै बुंदोंमोन बियो थगायदों हिन्जावखौ सोंबा हिन्जाव होनो आंनि गुमै होननानै थगायो मिथिबायना सानैबो खिलिमिलि बेवहायनो आङो हमनो मोनबाय जे सानैजों माबा मोनसे गोरोन्थि दङ दा बेखायनो आङो हमनानै तो शास्ति होबायानो नेक्स्ट टाइम मावबा तय नेक्स्ट टाइम करबि नाকি तो काम कर हा
दाथ' आं बिसोरखौ हरफाखाया दायो आंनि बिसिनि बिमा बिसिनि बिफा लेंहरजोबनानैसो सिजिल खालामनानैसो हरगोन आं थानायाव हर नङाबा माने थानायाव हरबाय नङाबा गावनि बिमा बिफा गावसिनि गामिनि सोर आं बेखौसो हरगोन माने बुजिबाय ना जाबाय